बोरैबा नांगोनलै उदैयाव आंनाव। हेल' खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर। दा दिनै आं नोंथांमोननो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बड'लेण्डनि बिटिसिनि सबसे बेकवार्डसिन लामा देखायगोन नोंथांमोननि गेजेराव। ओरैबादि बेकवार्ड बे एरियायावहाय टावारबो मोजां नाङा, नेटवार्कनिबो प्रब्लेम, आरो बेजों लोगोसे लामाया ओरैबादि दासिमबो बेबायदि लामा दं क'क्राझाराव आं सानाखैमोन आरो। माने माखासे हादान जायगाफोरावहाय जायनाखि हाग्रा सिफायनानै थाहैनाय बेफोरबायदि जायगायावबो बेबायदि लामा नंबावा आरो। दा नोंथांमोना हादानाव थांनानै माब्लाबा नाय बेफोरबायदि हादाननि लामाफोरा माबायदि। हादानसिम सौहैनाय लामाफ्राथ' फुरा सिसि ब्लक बायदिसिना माबा माबि गिदिर गिदिर माने लामायानो अन्थाइ होलाजोबबावबाय आरो। माने बेबायदि ओरैबायदि ओरैबायदि बेकवार्ड माने बुंनानै रावानो गैला आरो। बेबायदि लामाया गोदो जोंनि बिटिसि जायै समफोरावहाय जायोमोन आरो जोंनि एरियायाव, क'क्राझारनि एरै माखासे मेन जायगाफोरावहाय। ओमफ्राय दाबो नैबे जायगायाहाय ओरैबायदि बेकवार्ड दङ। थिपकाइ एरिया बेयो, थिपकाइ, दिबिथला, काजिगाव बे एरिया गोग्लैजोब्बाय। ओमफ्राय बे एरिया थारखौ मा होनो कपाथि होनना बुङो। ओमफ्राय बे जायगानि एक्जेक्ट लकेसनफोरनि नामफोरा बेफोरबायदिनो आरो। गामिफोरनि नामखौथ' आं एसेबां गोसोआव गैजोबला। माने आं बे जायगायाव थांदोंमोन, ओरैबायदि आङो खस्थ' मोनहैदों। माने ओरैबायदि लामाया हाब्रुजोब, अन्थाइ गैया, रिमोननाय, आरो बिनि सायाव हाखर हाला खुरखानानै हाजोनि हानालाय बे बुस्थुआ थिपकाइनि बिराद रिमोनो बिदि हायाथ'। ओमफ्राय बेवहाय अन्थाइ थन्थाइ जेबो होनाय जेबो खुनु माबा गैया आरो। बिनि थाखायनो माने गारि खारनायनि जाउनाव बै साखाया गोथौ जाबाय नालाय, ओमफ्राय माने गारियानो गाहाय गारिया बारलांनोनो हाया आरो। ओरैबायदि प्रब्लेम माने सौग्रावहैदों, माने बुंनानै रावानो गैया आरो। ओरैबायदि खस्थ' जाहैदों बे जायगायाव थांनानै। थिपकाइनि लामायाथ' बै मोनसे साइडजों बानायगासिनो दङ, बै ओरै बिलासपारा माबाजों फैनाया, बेखौथ' आं एसे मिथिगौ। ओमफ्राय आङो नैबे लामायाव सहैनो थाखाय, बे गामियावहाय सहैनो, दिबिथला एरिया गोग्लैयो बियो, दिबिथला ब्लक। ओमफ्राय बेखौ आङो थामाहारजों थांदोंमोन, गसाइगावनि ओरै थामाहारजों। दा लामाया ओरैबायदि नैबे गामि सिङाव सहैनाया ओरैबायदि गाज्रि। नोंथांमोना बे भिडिअखौ बे एरियानि MCLA नो फरवार्ड खालामहर। बे एरियानि MCLA आ सोर, आं नामखौ लाथ'ला, दा गाज्रि मोनगोन। दा नोंथांमोना बे एरियानि MCLA नो बे जायगाखौ खिथाहर। ओरैबायदि जोंनि क'क्राझारावबो बेबायदि जायगा दं सानाखैमोन आरो। माने बेबायदि जोंनि जायगायाव बर्थमान गैलाखौनो बुंजायो। बांसिन मोसौ लामा, माबा लामा होन, गामि सिङाव हाबलांनाय लामा, गासिबो सिसि ब्लक, माबा माबि ब्लक, मा होनो सेन्ट्रेल गारनाय, बेफोरबायदि लामा जाजोब्बाय जोंनि एरियाफोरावहाय। दाबोदि बे जायगायावहाय बेबायदि गारि हाबलांजायै लामा दङ, थिपकाइनि दिबिथला एरिया, दिबिथला ब्लक, ओमफ्राय ओरैहाय मा होनो बेखौ कपाथि पार्ट 2 ना माबा माबि बेबायदि गामिनि नाम दं आरो बे जायगायावहाय। गारि हाबलांजायैनि जोङो बेखौ खदालजों जावनानै समान खालामनो गोनां जादों। ओमफ्राय जोङो बाहाय माखासे राबार फुलि रानहैनायनि माखासे जोंना खामानि दंमोन बावहाय। ओमफ्राय दा जोङो बे जायगायाव सहैदोंमोन। नोंथांमोना लामाखौ नायदो, जेब्लाखि नायगोन नोंथांमोना लामाखौ बुजिखागोन माबायदि कन्डिसननि बे जायगानि लामाफोरा आरो। माने हाखर हाला गोजौ गाहाय, ओमफ्राय गारियाथ' जोंना माने बलेर' नङाना, नांथानो नागिरो। माने बै सिगांनि माबायावहाय नांथायो। दा बेनो बिराद जारला जारो। ओरैबायदि बेकवार्ड जायगाया, ओरैबायदि बेकवार्ड माने बुंनो रावानो गैला। आं ओरैबायदि सान्थिक बिराद खस्थ' मोनदों। लामा गारि थाबथानाय मानाय ओरैबायदि माने नोंथांमोना भिडिअ'आव आं क्लिपखौ बेयाव मोनसेल'खौसो देखायदों, खिन्थु बेल' नङा, मोननै मोनथाम जायगा दंबावो। ओरैबायदि थाबथाला जोबखायो आरो गारियानो, माने खारथाव जाया बेफोरबायदि लामा, ओरैबायदि खस्थ'। दा नोंथांमोना बे जायगाखौ नायदो माबायदि आरोना। ओमफ्राय बे भिउआथ' बिराद मोजां, थिपकाइआ बिराद समायना, थिपकाइआ आरो फ्रेस बार, बिफां लाइफां जोबोद समायना। दा नायलांदो नोंथांमोना, आङो बे जायगायावहाय माबायदि प्रब्लेमाव गोग्लैहैदोंमोन नोंथांमोना नायब्लानो जाबाय। जायालै लामाया सयथि आयौ नायजाखाया। फैजायो। नैबे गेजेरजों ला, ओरैजों। औ फै
फैदो नाङा नाङा Siapa itu? Gazel dong deh. Gazel dong, mau gazel bawa kedua. Cipkai Basbari area ni dalam be exact location मा नाम थाय जायगाया नै दालाङा नै बेबायदि नै बावबो दालां दै दं बिराद जारला लामाफ्रानो बेजोंहाय आङो राबार फुलि होफैदोंमोन राबार बिफांनि डिस्ट्रिबिउसन होफैदोंमोन बाहाय बैयाव गाजोल दं राबार फुलि चिपकायाव लाबोबायनो राबार फुलि নিজৰটো নিজে গন্তি কৰিব দেই বিছটানৰ পিছত चिपकानि लामा ayo माथो हाखरा फैखागोनलै আগত আৰু বেয়া আছে নাকি ओरैबायदि डेभेलपआनो गैयालै दा डेभेलपखौ लामाया लागाव বেয়া থাকিলেও কথা নাই পাথৰ থাকিলে তো চিলিক নামাৰিব गारियानो लाबो जाया नै बे ट्राकखौ लांथारनांगौ जोंहा चिपकाइनि बे गायमायथारा माथो बेयो जायालै सयथि लामाया आयौ जेबो डेभेलप गैखाया फै फै लासै माबा ना फासुफिन नारनो खदालजों नङाबा जायालै बे नाराबा जानाय नंलालै बे itu belum usaha sih lagi. Ini. Itu belum usaha sih nak kerja. চিলিক মাৰিব তো মতো নামাই দিবা নৰা নাম বলতো নাই আপোনাৰটো আগুৱাই দিলে হ'ব এই সাইডত ৰাখক बे हाखौनो नैजों हरलाय नङाबा नैथिं এইফালে সেই গাঁতত দে সেই গাঁতটো অলপ দে সেই জোগাৰত দে गामिया मा होनो बेखौ
গাঁৱতে কি কৰিতো আমগুৰি আমগুৰি চিপকাই পৰে না ব্লকটো ডিবিটোলা পৰে হা ডিবিতলা बेसे नांगोन बेयो बैयाव माबा दङ आखौ লাগিব নাকি লাগিব নাকি होदो ओरैबायदि बेकवार्ड लामाया बेजों राबार फुलि बे राबार प्लान्टेसन